हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो ओंखाम जानो नागिरदों सानजौफुनि हासबेन्डजों आंजों। ओमफ्रायो एकदमबारे संनायावनो गोलोमफ्रुजोब्बाय। ओमफ्राय दुगैनानै फैखाबाय नै जेबो फोनाखै दुगैनाल' फैबाय। दा ओंखामखौ जानो नागिरबाय नै गरमथारबो बोथोराबो। नै ओंख्रिया जाहैबाय बोरमा बेदर ग्रेभि, ओमफ्राय बिथिं थास' गोसोम भाजा, ओमफ्राय बिथिं नै थाइबें एसे हानानै लाबाय। ओमफ्राय हासबेन्डआ बानलु सिब्रु जायोनो नै। दा जोङो जानोसै आरोना सानजौफुनि ओंखाम। ओमफ्राय जोंनि सानजौफुनि ओंखाम जानायखौनो नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनोसै। नायलांदो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम। संख्रि एसे हरनांगौमोन थाइबेंआव लगायखांना बोखांबानो। नों बारा जानाङा संख्रि दे। जानोसै लोगोफोर जेबो ओंख्रि संलायासै आरोना बोरमा बेदर ग्रेभिजोंनो जागोन होननायखाय हासबेन्डआ। संख्रिया ग्रोब जाखादों ना? ग्रोब जाखादों। कुकाराव संदो जि मोजां जाखादों गुरैनो। थास'आ दोसो दोसो बोरै जादों? मा मोना? मोजाङै जाबोसिगोन खोमा। आइबो बाबाबो न' गोजानाव थांदों। ओंखाम जाबोखासिगोन बिसोरो। बानलु सिब्रुआ बारा संख्रि गोसा होनाङा बिदिनो जानांगौ। एसेल' होदो। बानलु सिब्र एसेनो एसेल' होला। गोसाथार बानलुआ। गोथाव जादों ना? गोथाव जानायखायनोथ' सिरि सिरि जाबाय दं। गोथाव जानायखायनोथ' सिरि सिरि जाबाय दंनो हासबेन्डआ लोगोफोर। गोथाव जायाबासो नोंसो रायबाय थागोन आंलाय। गोथाव जानायखाय सिरि सिरि जादों। एसे होबावलाय बानलुखौ। बारा नाङा।
ग्रेभिया दंबावो दे एसे Gravy lain dulu. Benar kok. senang dong Anu kulit nasi. apa mbak Betul lang kok. Mesti lo bang coba lihat thaibeng ke lokal kayak mana dong karena Benar kok. enggak lah kami selain sih hari ber Sino? isna bukan mana Enggak dalang memang kok. gravy keisi lah bu bang Coba. betul betul sih Belum mana nih. एकदम मस्ला मस्लि खम होनानै संदों आरोना लोगोफोर आं दा बांद्राय मस्ला जानो हाया नालाय एकदम सिम्पोल संदों आरोना बोरमा बेदर गोजा ग्रेभि खालामदों जेबो मैगं होफायाखै आलुबो होआखै गोथाव जादों सिम्पोलबाबो ना Simpelnya jangan. Thaso aja kemana? ada Kamu seluruhnya aja. Thaso sekarang nunggu, pasti. दाखालि बावैयो
हेमग्ल'बिन खम दुरबलथार जानायाव आंखौ डक्टरा सेलाइन लानो होदोंमोन नालाय ओमफ्राय इयाव आं सोंहरदोंमोन ना नोंथांमोननियाव मा जाबाथाय मोजां जागोन दुरबलफोरा खारगोन बेखौ सोंदोंमोन आङो ओमफ्राय बांसिनानो आंखौ कमेन्टआव खोन्थाहरदों आरो ना थास' गोसोम जा आब' होननानै ओंखायनोथ' माने हासबेन्डआ नुबानो बायनानै लाबोयो बिराद गोथाव जादों नांबावगोन नांला जाबाय नायबा थास' नैसो लगायना जानांगोन थास' जाबाय थास'खौ जोंजों आं दायो जागोन ए थास'खौसो जानांगौ एसे दोनबावबायलै दायो जागोन जा हानायखिनिखौ आंहा जाखांबाय लोगोफोर